বড়ো জনগোষ্ঠী তেওঁলোকে কেতিয়াও অসমীয়া বুলি নকয়, বড়োৱে ক'ব, নহয়নে? মিচিঙে মিচিং বুলি ক'ব। এই চৰবাসীয়েহে অসমীয়া বুলি ক'ব। गोजोन्थों नोंथांमोन मिडियानि आंनाव सफैनायनि थाखाय। डक्टर बसन्त कुमार गस्वामीया सासे गोरों गोरा मानसि। बबे बिथिंजों नायनानै बिथाङा बेबायदि बिबुंथिखौ होखो जों हमनो हाया। नाथाय जों बर', मिसिं, देउरि, तिवा, कार्बि जायखिजाया जों बर' आरो मिसिंल' नङा, जोङो जोंनि जाथिनि सिनायथिखौ जों होगोन। जों बर', जों मिसिं, जों तिवा, जों कार्बि, जों देउरि, बेखौ होनायाव मालाय हारि बा जोंनिनो बिदा गेदेर आफाद आसाम साहित्य सभानि आफादगिरि बुंनाया जेबो जुक्ति गैयि बायदि नुहुरो आङो। जोंहा जोंनि सिनायथिखौ लागोन। आरो बेवहाय माबा सिङाव बाथ्रा दङबा, बबेबा एंगेलखौ लानानै बिथांनियाव बाथ्राखौ होनदोंबा, जों बेहाय बुजिहरनायाव जोंहा सौहाजोबाखै। बिथाङा जुदि ओरैबायदि सानदोंबा, मिसिं, बर' बे मोननै हारिया गावसिनि मातृभाषाया बर', जाथिया जों बर'। नाथाय असमिया बिजोंखौ फरायला होननाय बे साननायाबो बेनिया गोरोन्थि। मानो होननानै बुङोबा, जों थागिबि हारि, माने जायखौ होनो खिलन्जिया, एबरिजिनेल। जों हारियानो असमिया राव, असमिया संस्कृति बा आसामनि जे संस्कृति, बेखौ जोङो फोथांबोदों, फोथांगोनबो। माने प्रकृतियानो, मिथिंगायानो जोंखौ बेखौ बुंखादों। जायगा नायनानै असमिया बिजोंखौ फराया जानो हागौ, असमिया मायधंखौ लायाबो जानो हागौ। जायगा नायनानै गावबागाव बिमा रावनि बिजोंखौथ' मायधंखौथ' लाखागोन। बाहाय आसामनि बा आसाम साहित्य सभाया खर' सानांगौ गैया। फारसेथिंजाय बेबो जे जोंनि मानसिफ्रा जे असमिया बिजोङाव फरायाखै, बर'आवल' फरायदों बेबो नङा। जेरै असमिया मातृभाषा फरायनांगौ मानसिफ्राबो दिनै हिन्दी मायधमावबो फरायनायबो दंसोगारो, आरो गोबां इंराजि बिजोङावबो फरायनाय दं। होमबा जों सिदा बर' आरो मिसिंखौल' थांखिनानै बुंनायाव बारा बिथांनि बिबुंथिया बेसेन गोनां जायाखै।